BPFनि सापर्टार इउटिउबारफोरा बहा थैजोबखो ना हिन्जावनि दखना सिङाव हाबसोना थाबाय सापर्टार इउटिउबारफोरा ना हिन्जावनि जांनि सिङाव हाबसोनानै थाबाय नोंथांमोना खोनाबाय दिनै बड'लेण्ड टाइगारा मा बुंदों तारमाने आङो बिथां बड'लेण्ड टाइगारखौ आं मोनसे आंनि गोरबोनिफ्राय खावलायनो नागिरदों अन्नानै नोंथाङा माने हिउमेनिटी ग्राउन्डआव सुबुंथिनि बेसेनखौ बुजिनानै जेन' बेफोरबायदि भाषाखौ बेफोरबायदि लेथ्रा भाषाखौ जेन' रायलाया आरो बेफोरबायदि लेथ्रा भाषाजों मानसिखौ बेफोरबायदि रुजुआ आं बेखौ खावलायदों आरोखि माने नोङो जुदि मानसिखौ सोंखारिनांगौ दंबा माबा मोनसे बुंनांगौ दङबा माबा मोनसे रायलायनांगौ दङबा रायलाय खिन्थु बे दिनावारि माबा मोनसे ओरैबायदि लेथ्रा बुस्थुजों रुजुयोब्लासो नोंनि जिउआ गोजोनगोन बा नोंहा देरहानाय बायदि मोनगोन बिदि नङा आरोना माने बुं आरोना सोंखारिनांगौ माबा मोनसे बाथ्रा लानानै सोंखारि दा बेफोरबायदि गेसाव गुफोन बाथ्राखौ लानानै जुदि जों गावजों गाव सोंखारिलायोबा गावजों गावनो गावनि बिदा फंबायजोंनो मा खौसेथि जोंनि गेजेराव फैनो दाना खौसेथिखौ सिफायनानै होनाय जायो स' बिनिखायनो जोङो नोंबो सासे इउटुबार न' दाउट दिनैबो आंबो इउटुबार जानो थांगासिनो दङ बिदिनो गोबां बर'नि गेजेराव इउटुबारफोर दङ नुयो आं सम सम मालाबा इउटुबारफ्रा गावजों गाव माने बक्सिलायनाय नुयो आं माने बेफोरबायदि जानो मोना आरोना बोरै गावजों गाव मानो बक्सिलायनांगौ जाखो गावबागाव नोङो स्ट्रेटेजिजों गावबागाव टेकनिकजों जि भिडिअफोरखौ बानायबानो जाबाय सुबुंफोरनो नों माबा मोनसे नलेज होनो हायो नामा सुबुंफोरनो नों माबा मोनसे मिन्थियैखौ मिथिहोनो हायो नामा सुबुंफोरनो नों माबा मोनसे मिथिहोनांगौ दङ नामा बैफोर बाथ्राखौ लानानैसो बा बैफोर बाथ्राखौ नों गुबुननो मिथिनो थाखायसो दिनैना नों इउटुबार जानानै फैदों नालाय ओंखायनो आं खावलायगोन आरोना बाय BPF UPPL BJP कंग्रेसनि खोथा फैनो नाङा मानोना इउटुबारफ्रा आरोना आं इउटुबारखौनो स्पेसियेलि आं इउटुबारफोरखौ बुंदों इउटुबारफ्रा बावहाय मानोना मोनसे वान साइड जानानै खामानि मावनो नाङा आं जेनेबा BJPनि आं कंग्रेसनि आं माबानि BPFनि आं UPPLनि बिदि जानानै खोथा बुंनो नाङा आरोना गासिबो हारि जोब्बाय गासिबो हिन्जावनि जांनिया सिङाव हाबसोजोबना थाबाय मानोना नों जास्ट सुबुंफोरनो नों जे बाथ्राखौ मिथिनो लुगैयो जे बाथ्राखौ नों सुबुंफोरनो खिथानो लुगैदों बेफोर बाथ्राखौ नों खिथाबानो जाबाय दा बेफोरबायदि इसेबां गाज्रि भाषा बुंलायनानै इसेबां लेथ्रा भाषा बुंलायनानै निन्दा होलायनांगौ ब्लेम होलायनांगौ आं बिदि होननानै साना आरोखि ओंखायनो आङो नोंथांखौ आं खावलायदों बड'लेण्ड टाइगार अन्नानै जोंनिफ्राय बेफोरबायदि लेथ्रा भाषाखौ दा बुंसै सोंखारिनांगौ आयदायाव नोंथाङाबो सोंखारि गोसो बेलेग गैया आंबो हयथ' मालाबा सोरखौबा सोंखारिनो गोनां जानानै फैगोन आं जि बुस्थुखौ आं मोनदांदों नङा होमबा जे नोंथाङा जेरैबायदि सोंखारिदों खिन्थु आं बुंनो नाङा जे आं मालाबाबो आं बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाखौ आं थोंजोङै आं आस्थावनि आं मालाबा आं सोंखारिनाय नङा जास्ट आं बिथांमोना मारैखौ मावदोंबा जास्ट आं माने आंनि गासैबो भिडिअफ्रानो जागोन मा बिथांमोननो माबा मोनसे रिमाइन्ड खालामनानै होफिननाय थारमाने गोसोआव खोलैनानै होफिननाय आंनि भिडिअआ बिदि जागोन गोसोआव माने खोलैनानै होफिननाय आरो माने मालाबा बावना थाफ्लाङोना बै बावना थानायखौहाय माने रिमाइन्ड खालामफिननाय आरोखि आंनि गासैबो भिडिअफ्रानो बे टाइपनि जागोन आरोखि ओंखायनो स' आं नोंखौबो खावलायदों अन्नानै बड'लेण्ड टाइगार नोंथां बैसोआ जों हयथ' समब्रा जागोन बेखायनो आं खावलायदों जेन' अन्नानै बेफोरबायदि गाज्रि गेसाव गोफोन खोथाफोरखौ बुङा मानोना बाहाय गेदेर नायो उन्दै नायो मालाबा नोंनि फिसा फिसौआवबो भिडिअखौ नायगोन नुखागोन स' बेनिखायनो अन्नानै नोङो बेफोरबायदि गेसाव गोफोन बाथ्राखौ जा बुंबाय अन्नानै सिगांनि समाव दा बुंसै आरो नों माबा मोनसे जों रुजुनानै रायोबा राय माने बेफोरबायदि गेसाव गोफोन बाथ्राखौ अन्नानै दा बुंसै आरोखि आं बेखिनिखौनो आंनि गोरबो बिखानिफ्राय आं नोंखौ खावलायहरदों आरो प्लिज अन्नानै